गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ सेबाजों खुंफुंजानाय 2023 मायथाइनि मेट्रिक आनजादा दिनैनिफ्राय जागायजेनबाय। आनजाद हैगिरि फरायसाफोरनिसिम गाहाम हामलायनाय जासिहरनायजों लोगोसे सिगां बोसोरफोरनिख्रुइ देग्लाय बोसोराव साबसिन फिथाइ मोनगोननि मिजिंथिदों बिटिसिनि सोलोंथाइ बिफाननि डिरेक्टर जगदीश प्रसाद ब्रह्म बिथाङा। मख'जाथाव दि बिटिसिआव गासै सा 64,174 मेट्रिक आनजाद हैगिरि फरायसाफोर दं आरो गासै गं 93 मेट्रिक आनजाद मिरुफोर दं। बेनिनो क'क्राझार जिल्लायाव गासै सा 15,948 आनजाद हैगिरि फरायसाफोर आरो गं 28 आनजाद मिरुफोर दं। चिरां जिल्लायाव गासै सा 5,560 आनजाद हैगिरि आरो गं 11 आनजाद मिरुफोर दं। बाक्सा जिल्लायाव गासै सा 13,418 आनजाद हैगिरि आरो गं 34 आनजाद मिरुफोर दं। उदालगुरि जिल्लायाव गासै सा 11,240 आनजाद हैगिरि फरायसाफोर आरो गं 20 आनजाद मिरुफोर दं। गसाइगावनि खामारपारायाव गसाइगाव महकुमा नोरजिया सुबुं आफादनि गंसे मावखुलि बेखेवदों। गसाइगाव महकुमा डिसेबल पार्सन एस'सिएशननि थाखाय दिनै मोनसे मोजां खौरां। नोरजिया सुबुंफोरनि बायदि खामानि मावनो थाखाय दिनै गसाइगाव महकुमा डिसेबल पार्सन एस'सिएशननि थाखाय बिटिसि सरकारनि एसपिअडि बिथांखिनि गेजेरजों 5 लाख रांनि गंसे मावखुलि लुनायखौ बिटिआरनि मावफुं सोद्रोमा गौतम दास बिथाङा बेखेवनानै होयो। बे बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बिथां मावफुं सोद्रोमाया नोरजिया सुबुंफोरनि थाखाय बिटिआर सरकारा बोसोरसेयाव 100 सुबुंफोरनो इ-रिक्सा आरो 100 सुबुंफोरनो 50,000 रां होनायनिबो बिथांखि लादों। बेखौबो थाबैनो होनाय जागोन होनना फोरमायथियो आरो आथिखालनि बिटिआर सरकारनि बेबायदि नोरजिया सुबुंफोरनि थाखाय गुबुन गुबुन मोजां बिथांखि लानायखौ गोजोननाय फोरमायदों दुलाराय बिटिआर नोरजिया आफादनि आफादगिरि बिथाङा। दिनैनि मेट्रिक आनजादनि सोंलु बिलाइया ससियेल मिडियायाव भाइरेल जादों। दिनै मेट्रिक आनजादा रायजोनि गोबां बाहागोफोराव खुंफुंजादों। बरपेटा जिल्लायाव मेट्रिक आनजादनि सोंथि बिलाइया आनजाद जोबनायनि सिगांनो WhatsAppनि गेजेरजों गोसारदों। दिनै खुंजानाय इंराजि आयदानि सोंथि बिलाइया WhatsAppनि गेजेरजों गोसारदों। बे गोसारनायनि सायाव सोलोंथाइ बिफान सेबाया मा राहा लायो साननो गोनां। सासे बर' लाइमोना गोमादों। अरुणाचल रायजोनि इटानगराव उन्दै समनिफ्रायनो फरायनो थाखाय नखरनि सुबुंफ्रा दोनहैदोंमोन सन्जय बसुमतारी मुंनि सासे 13 बोसोर बैसोनि लाइमोनखौ। नाथाय थांनाय सप्तानि सिगां न'आव फैनो होननानै गाव थानाय जायगा एबा इटानगरनिफ्राय फैदोंमोन सन्जय बसुमतारीया। बेनि उनाव लाइमोना दासिम गावनि न'आव सफैफिनाखैसै। सनितपुर जिल्ला बाथासिपुर ओनसोलनि सिङाव थानाय माइनरसि गामिनि रुंसारि बिश्वजित बसुमतारी आरो बिमा फागुनि बसुमतारीनि फिसाज्ला सन्जय बसुमतारीखौ सोरबाफोर बबेयावबा नुसनबायोब्ला थोंजोङैनो 8473382841 बे मबाइल नाम्बाराव खौरां हरनो दुखुथिया नखरा गुरै रायजो राजाफोरखौ खावलायहरदों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। बाक्सा जिल्ला टेट क्वालिफाइड एस'सिएशना सोरखारनि फारसे खुदिसारदों। 6 सिडुल ओनसोलनि जिल्लाफोराव गोदानै टेट आनजाद खुंफुंनो थाखाय आसाम सोरखारा नटिफिकेसन फोसावबाय। बे नटिफिकेसन फोसावनायनि उनाव गोख्रों फिनजाथाय होदों बिटिआर टेट क्वालिफाइड एस'सिएशना। दिनै बाक्सा जिल्लानि बरमायाव खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिटिआर हालामाव टेट आनजाद उथ्रिसारनाय बिजाथिफोरनो थाबैनो थिसनथाय होनांगौ होनना दाबि खालामदों। बिटिआरआव सा 6,000निबो बांसिन टेट आनजाद उथ्रिसारनाय बिजाथिफोर दं। टेट आनजाद उथ्रिसारनाय बिजाथिफोर थासेयावबो सोरखारा गोदानै टेट आनजाद खुंनो लानाया दुखुनांथाव। गिबियाव टेट आनजाद उथ्रिसारनाय बिजाथिफोरनो फोरोंगिरि थिसनथाय होनो नांगौ, बेनिफ्रायसो गोदानै टेट आनजादखौ खुंनांगौ होनना दाबि खालामो। बेजों लोगोसेनो खुंथाय होगाव थानाय सोरखारखौ गोख्रों सोंखारदों। प्रमद बर' सोरखारा टेट आनजाद उथ्रिसारनाय बिजाथिफोरखौ नेवसिगारदों आरो थिसनथाय होनो गोसो गैया। बिटिआरआव साख्रिनि थिसनथाय होनो गोबां बुंबाय, नाथाय दासिमबो थिसनथायखौ होनो हायाखै, जायनि थाखाय बाक्सा जिल्ला टेट क्वालिफाइड एस'सिएशना खुदिसारदों। जुदि टेट आनजाद उथ्रिसारनाय बिजाथिफोरनो थाबैनो फोरोंगिरि साख्रिनि थिसनथाय होआब्ला फैगौ बिसायख'थि समाव बेनि फिननायखौ होगोन होनना गोख्रों रावजों बुंथिदों। बलिउड सावथुन मुलुगनि समायना फावखुंग्रि दीपिका पादुक'णआ अस्कार 2023नि बान्था राननाय गिदिर हाबाफारिखौ गावनि रोंग'थिखौ सामलायनो खाबु मोनदों। हलिउडनि गोबां मुंदांखा महरगिरिफोरनि बाहागो लानायाव फावखुंग्रि दीपिका पादुक'णआ अस्कार 2023नि बान्था राननाय हाबाफारियाव प्रेजेन्टर महरै बिबान सामलायगोन। रायजो राजाफोरनिसिम गाहाम खौरां। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनि सोहोरनि साहा 6 किल'मिटार जानथायाव थानाय बर' बाजाराव आयुर्वेदिक थेरापि सेन्टारखौ गासिबो सुबुंनि मोजांनि थाखाय गायसननाय जादों। बेनिखायनो माखासे साननि सिगांनिफ्रायनो सोरनिबा देहाया सानाय सुनायजों भुगिना दंब्ला फाहामथाय लाफैनो हागोन आरो गाहाम सावस्रि सुबुङाबो गावनि देहाखौ मोजां रिलेक्स खालामनाबो लानो हागोन। बेनि अनगायैबो जेरै सिं सानाय, हान्थु सानाय, मिजौनाय, मोदोम सानाय, जरा जरा सानाय, गोदना सानाय, पेरालाइसिस आरो जिन मोननाय बायदि बायदि गोबां प्रब्लेम गोनां सुबुंफ्रा फाहामथाय लाफैनो हागोन। सोरबाफोर बिथांमोना बेफोरबायदि जायखिजाया प्रब्लेम दंबा थोंजोङैनो 9678812158 बे जानबुं नम्बराव आबुं खौरां लाहरनो हागोन। जोबोद दुखुनि खौरां। गिख्रंथाव गारिनि जाब्रबथाय जादों। धुबुरी जिल्लायाव दिनै गंसे गिथावना गारिनि जाब्रबथाया नुजाथिदों। हिन्जाव गोदान लानानै हौवानि न'आव फैबाय थानाय समावनो
गोख्रैथिखौ दबथायनो हायैयाव फांसे बिफाङाव गारिया सौग्रावो। जाहोनाव जायगायावनो हौवा गोदाननि बिनानावा जिउ गोमादों आरो माखासे सुबुंफोरा जोखोम जादों होननानै मिथिनो मोन्दों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। खमथाबो रायजोआव जुबिन गार्गखौ बेन खालामबाय। आसामनि मुंदांखा देंखोगिरि जुबिन गार्गनि हेंथायै गोख्रों राहा लादों। जुबिन गार्गनि हेंथायै आक्रासुआ गोख्रों खुद्रिसारदों। मुंदांखा देंखोगिरि बिथांनि हेंथायै गोख्रों राहा लादों आक्रासुआ। मिथिनाय बायदिब्ला जुबिन गार्गखौ खमथाबुराव थामहिनबा बङाइगाव हाबनायखौ गोख्रों होबथाबाय। मुंदांखा देंखोगिरि बिथांखौ बङाइगाव देंखो रोजाबनायाव होबथानो गोख्रों थांखि लाबाय आक्रासुआ। माखासे सान सिगां जुबिन गार्गआ खमथाबुरनि हेंथायै गोख्रों बिबुंथि होदोंमोन। बेखौ लाना आक्रासुआ बे थांखिखौ लादों होनना मिथिनो मोन्दों।